लोगोफोर दा बे समाव सेरफांगुरि नेपालपारा गामियाव दंफैयो दिनै इलेक्सन केम्पिं चिफ सार फैगोन बेयाव दा जेरैबो गिलु फालु मानसि जानानै दं दसे समनि उनाव चिफ सार बिथांमोना फैगासिनो दं। এই 15টা সমষ্টিটো জিকাই দিয়াটো আমাৰ সকলোৰে দায়িত্ব আৰু জিকাই দিয়াৰ পিছত আমি যেনেকে বিচাৰে এনেকে কাম কৰিবলৈ আমি সুবিধা পাব। ৰাইজে কি বিচাৰে বিটিসি অঞ্চলত আপোনালোকে শুনিছে সেইদিন গোসাইগাঁও চাৰিআলি নতুনকৈ ফ্লাইঅভাৰ বনাব, সন্তোষ নদীৰ ওপৰত নতুনকৈ দলং বনাব, কোকৰাঝাৰ খাৰগাঁও ৰাস্তা ইয়াৰ ওপৰত 3খন ফ্লাইঅভাৰ বনাব আৰু কোকৰাঝাৰটো গেলেটো যোৱা ৰাস্তা যিটো ট্ৰেইন লাইন যিটো বনাব আৰু ইয়াৰ পিছত পেকী নদী সাপুৱা ডাকুৱা পেকী নদীৰ ওপৰত নতুন দলং বনাব। এইবিলাক বহুত মুঠতে আমি ভাবাতকৈ বহুত আঁচনি আমি কৰিবলৈ সক্ষম হ'ব। চৰকাৰ বনাই লওঁ, আমাৰ এটা বিশ্বাস বড়োই হোক আদিবাসী হোক বা যিমান জাতি জনগোষ্ঠী বা মুছলিম সম্প্ৰদায় হোক যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে চাই থাকক আৰু এই 3-4 বছৰতে কিমান মাটিৰ পাত্তা দিব আপোনালোকে যিটো অনুভৱ কৰিছে ইয়াতকৈ আমি বেছি গুণ কাম কৰিবলৈ দেখাই দিওঁ। কাম কৰিবলৈ সুবিধা দিয়ক, শান্তি থাকক, সকলো জাতি জনগোষ্ঠী মিলি পেলাই শান্তি বজাই ৰাখক, একতা বজাই ৰাখক, আমি উন্নয়ন কৰিবলৈ নিশ্চয় সক্ষম হ'ব। মানুহক একো নালাগে, শান্তি লাগে। सरकारा 5 मासल' थागोन, बिराद खामानि मावनांगौ दं, जों मावलांगोन। भुल दाखालाम, जोंनो नांगौ शान्ति, जोंनो नांगौ खौसेथि, जोंनो नांगौ जौगाखांनाय, बास बेनोखा। आरो जोङो मालाबाबो भुल दाखालाम, जोङो दा जुदि मोजाङै मावनानै देखायलांनो रोङाबा रायजागोना गाव गावनि गथ' गथायफोरखौ रायजागोना एकदम खाथांगोन। खाथां माने निश्चित। ओंखायनो जोङो दा समाय मोननायावनो जा हायो रायजोनि थाखाय जोङो खामानि मावनो हानांगोन, मावनानै देखायलांनांगोन। जोंहा बयहाबो आसा दङ, पार्टिखौ मानो खालामो? पार्टि खालामनो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आरो जौगाखांनायनि थाखाय उद्देश्य दङ। बेजों लोगोसे आंहा गथ' गथाय दं, आंनि फंबाय बिनानाव दङ, आङो माबा मोनसे सुबिदा मोनो नामा, माबा मोनसे सुबिदा होलांनो हायो नामा, बेफोर उद्देश्य लानानै बयहाबो बयबो पार्टि खालामो। जों बुजिगौ रायजोनि उमुक लामाया जाथों, रायजोनि उमुक स्कुला मोजां जाथों, रायजोनि उमुक हस्पिटाला मोजां जाथों, आंनि गथ'आ माबा मोनसे साख्रि मोनाबाबो माबा मोनसे खालामनानै जानो हाथों, आंनि फंबाया, आंनि बिनानावा, आंनि फिसालाया, आंनि फिसाजोआ, बेफोर बयहाबो साननाय दङ। बे थांखिखौ लानानैनो बयबो आवगायबोदों आरो जों नोंथांमोन जेखौ आसा खालामदों बेबादिनो सोरबा दिनै मोनदों, सोरबा दिनै मोनाखै। जों बुजिगौ बेखौ सानसेयैनो होजोबनो हायाखै, जों मिथिगौ बेखौ सानसेयैनो हस्पिटाल बानायजोबनो हायाखै। बेखौ बानायगोन। रायजोआ मा सानदों, जों मा सानदों, बेनि डाबल गुड खामानि मावनानै देखायगोन नायबाय था सिदा। नोंसोर जेखौ कल्पनाखौ खालामाखै बेनि बादैबो खामानि मावगोन जों। शान्ति परिबेशै गन्दगल दाखालाम। बे हस्पिटाला गन्दगल खालामना होगासिनो दं सिगाङाव।